खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। कंग्रेसआ बियाब दाफामनायखौ लानानै फावथिना खालामदों बुंदों AIUDF। मानकासाराव सासे सुरां मोसौ फालांगिरि हमदों। 6 घन्टानि गेजेराव मोनथाम गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। बिटिआर सरकार आरो तेजपुर मुलुगसोलोंसालिनि गेजेराव MOU गोरोबथा खालामदों। श्रीरामपुर हारापुटेयाव बीर सिद' मुर्मु आरो कान्नु मुर्मुनि मुसुखा गायसनदों। मिजोराम रायजोआरि BJPआ मणिपुराव हादरगिरि खुंथाय दाबि खालामदों। रां लुथिनायनि दायाव दिल्लीआव मोनसे रियेल एस्टेटनि मासिगिरिया EDजों खाजादों। एयार इन्डिया बिरखंनि मासियाव हासुनानै सासे हान्थियारिया एरेस्ट जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कंग्रेसआ बियाब दाफामनायखौ लानानै फावथिना खालामदों। कंग्रेसआ बानायनाय आयेनखौनो BJPआ फोथांफिनदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे गोख्रों अजदखौ होदों AIUDFआ। मख'नो गोनांदि हाथिगावआव थानाय AIUDF दोलोनि गाहाय मावख'आव मंगलबारखालि मानकासारनि MLA आमिनुल इस्लामआ खौरांगिरि मेल खुंदों। बियाब दाफामनायखौ बिथा खालामनानै बे खौरांगिरि मेलखौ खुंदों। गिबि मन्थ्रिनि बानबुंथिनिफ्राय AIUDFखौ टारगेट खालामनाया रोखा जादों। गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदियैसो बियाब दाफामनाया जादों होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों अजद होदों आमिनुल इस्लामआ। बबेखानि 2008 मायथाइयाव बै समनि कंग्रेस सोरखारानो बे आयेनखौ सोदांनानै बियाब दाफामनायनि गोहोखौ हादरगिरिनि आखायाव हरदोंमोन। नाथाय कंग्रेसआ दिनै मानो गाबदों बेखौसो बुजिनानै मोनाखै। बराक सेरफाङाव कंग्रेसआ मानो बन्द फोसावदों? बेबायदि बन्द फोसावनानै कंग्रेसआ फावथिनासो खालामदों। कंग्रेसआ बानायनाय आयेनखौ BJPआ गोहो होदों। कंग्रेस BJP लोगो नांनानै AIUDFखौ फोजोबस्रांनो सोलो बाहायदों जाहाथे जायखिजाया बियाबावनो माइनरिटि सुबुंफोरनि गोहोम थाया। AIUDF आरो बदरुद्दीन आजमलखौ राजखान्थिनिफ्राय गोजानाव लाखिनो आरो नोरजिया खालामनो कंग्रेस BJP लोगो लानानै बे सोलोखौ बाहायदों होननानै आमिनुल इस्लामआ अजद होदों। बबेखानि कंग्रेसआ गावनि थासारिखौ रोखा खालामनानै होनांगौ। बियाब दाफामनायनि गुबै दायनिगिरिया कंग्रेसआनो। ओरैहाय NRC आरो CAAआ मावनो हायि खामानिखौ बियाब दाफामनायनि द्राफआ मावदों होननानै गिबि मन्थ्रिया गावनो बुंदों होननानैबो AIUDF दैदेनगिरि आमिनुल इस्लामआ बुंदों। रायजोआव सोलिगासिनो दङ सुरां मोसौनि फालांगि। मानकासाराव दिनै सासे सुरां मोसौ फालांगिरिखौ हमनो हानायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ईदनि सिगां BSFआ दिनै भारत बांलादेश हादरनाङारि सिमनानि मानकासाराव सासे सुरां मोसौ फालांगिरि हमदों। बुरलुंबुथुर दैमाखौ बारहोनानै बांलादेशआव मोसौ दैथायहरनो नाजानाय समावनो BSFनि जवानफोरा मानै सुरां मोसौजों लोगोसे सासे मोसौ फालांगिरिखौ हमनो हादों। बबेखानि मानकासाराव दिनै हमजानाय सुरां मोसौ फालांगिरिखौ जयनाल आबिदी होननानै रैखाथि बिफाना सिनायथि होदों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि बिथोन बायदियै पुलिस बिफाना सुरां मोसौ फालांगिरिनि हेंथायै रायजोनाङै गोख्रों अपारेसन खालामनायनि उनाव माखासे थाखोआव सुरां मोसौनि गोसोम फालांगिया रायजोआव एसेब्लाबो होबथाजादों। बेनि गेजेरावनो सम रायजोनि गुबुन ओनसोलाव सुरां मोसौ फालांगिरि आरो सुरां मोसौफोरखौ हमनो हानाय खौरांफोरखौ मोननाय जायो। दिनै रायजोनि गुबुन जायगायाव गिख्रंथाव अर खामदों। 6 घन्टानि गेजेरावनो गुबुन मोनथाम जायगायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथायनि बागै खौरां मोननो हादों। रिपर्ट बायदिब्ला जरहाट जिल्लानि तराजानाव गिख्रंथाव अर खामनानै गंब्रै फालांगियारि फसंथानफोरा सेवहांगार जादों। गंसे हटेलनि गेस सिलिन्डार बेफ्रुनायनिफ्राय बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों। बेनि सिगां सनितपुर जिल्लानि राङापारा आरो सनापुरनि दिसां रिजर्टआवबो गिख्रंथाव अर खामदों होननानै खौरां मोनदों। राङापारायाव थानाय आसाम रायजोआरि हान्थामेला बिफाननि बास लाखिग्रा जायगायाव जानाय अर खामनाय जाथाया विवेकानन्द स्ट'र मुंनि गंसे गलाया खामनानै सेवहांगार जादों।
रिपर्ट बायदिब्ला दिनै फुंनि 5 रिंगायाव सनापुरनि दिसां रिजर्टआवबो गिख्रंथाव अर खामदों। दिसां रिजर्टनि अरायथा नङि बिबा भवनाव बे गिख्रंथाव अर खामनाया जादों। मोब्लिब सर्ट सार्किटनिफ्राय जानाय बे अर खामनाय जाथायाव गंथाम गेस सिलिन्डारबो बेफ्रुदों। जाउनाव दिसां रिजर्टआ खामनानै सेवांगार जायो। बबेखानि बे जाथायाव 70 लाखनिबो बांसिन बेसेननि खहा जादों होननानै दिसां रिजर्टनि बिगोमाया सुलुङाव फोरमायदों। बिटिआर सोरखार आरो तेजपुर मुलुगसोलोंसालिनि गेजेराव दिनै MOU गोरोबथा खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बिटिआर सोरखार आरो तेजपुर इउनिभार्सिटि जथायै दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै तेजपुर मुलुगसोलोंसालियाव मासि दोननायजों लोगोसे MOU गोरोबथा खालामो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसाम रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारियाया। रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारियाया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिआर सोरखार आरो तेजपुर मुलुगसोलोंसालिया जथायै बानजायनाय बेबायदि हाबाफारि लानायनि थांखि आरो नोजोरफोरखौ बरायनानै इयुनाव बड'लेण्ड ओनसोलनि फरायसाफ्रा आसाम आरो भारतजों लोगोसे बुहुमावनो सिनायथि मोनगोन होननानै बुंथियो। बेजों लोगोसे बे गोरोबथाखौ गेबेङै मावफुंलांनो थाखाय बिटिआर सोरखारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो तेजपुर मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार शम्भुनाथ सिंहखौ खावलायो। मिथिनो हानाय बायदिब्ला बिटिआर सोरखार आरो तेजपुर मुलुगसोलोंसालिनि गेजेराव MOU गोरोबथा खालामनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लाथ'नाय एबा बानस' आफादगिरि खोरोमदाव औवारी, बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारी आरो गोबांसा बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। बबेखानि बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर'आबो बाहागो लादोंमोन। दिनै क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम सोनाब बंग सिमा श्रीरामपुरनि 33 नं राजा लामाजों नांजाबनाय हाराकुटायाव बिटिआर सोरखारनि बानजायनायाव सावथाल माहारिनि बिर जोहोलाव सिदु आरो खान्नु मुर्मुनि गोसोखांथिनि थाखाय मुसुखा गायसनो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि EM उइलसन हाज'दाजों लोगोसे EM उकिल मुसाहारिया गावनि आखाइजोंनो मुसुखा गायसननाय हाबाफारिखौ जागायो आरो बेखेवनानै होयो। बबेखानि बे हाबाफारियाव EM उइलसन हाज'दा आरो उकिल मुसाहारिजों लोगोसे दुलाराय सावथाल फरायसा आफादनि नेहाथारि रिमान सरेन, ASWAA नि आफादगिरि मार्सेला हेम्ब्रम, सावथाल माहारिनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि सिदु मुर्मु आरो खान्नु मुर्मु बिर जोहोलावा सावथाल माहारिनि गिबिसिन मुंख्लं जानाय सुबुंमोन। बिसोर सानै बिर जोहोलावा 1855 मायथाइयावनो गिबिसिनै ब्रिटिशनि हेंथायै दावहा नांनायाव गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावनो गोनां जादोंमोन होननानैबो फोरमायथिदों EM उइलसन हाज'दाया। बबेखानि बै सानै बिर जोहोलावखौ मान होनायजों अराय गोसोखांथिनि थाखाय बिटिआर सोरखारा दिनै बिसोर सानै बिरनि मुसुखाखौ गायसनो होननानैबो फोरमायदों EM उइलसन हाज'दाया। आथिखालाव मणिपुरनि हालोदा जोबोद गाज्रि। आयेन आब्रुथिया जोबोद लोरबां जानानै दङ। मिज'रामनि रायजोआरि ST मर्चा BJP दोलोआ मणिपुरनि गिबि मन्त्रि N बीरेन्द्र सिंहनि दैदेननाय सोरखारखौ सुखुवाखै। मानो होनोब्ला N बीरेन्द्र सिंहनि सोरखारनि थुनानै होनायावनो दिनै मणिपुराव गासै गं 262 गिर्जा न'आ सावजाजोब्बाय आरो गं 93 गिर्जा खुंथायनि न' एबा डन बस्क' सोलोंसालिनि बिल्डिं न'फोरा सावजाजोब्बाय। लोगोसे मणिपुरनि कुकी, मार, मिज', जमी ट्राइबेल हारिफ्रा मणिपुराव जोबोद आलाय-सिलाय जानांबाय। बेनिखायनो आथिखालाव N बीरेन्द्र सिंहनि सोरखारखौ बोख्लायनानै हादोरगिरिनि खुंथाय एबा सोरखार जानांगौ होननानै दाबि खालामदों। मानो होनोब्ला मणिपुराव ट्राइबेलफोरा दुखु सैनांनाय आरो आलाय-सिलाय जानायाव N बीरेन्द्र सिंहनि सोरखारनि आखाइ दं होननानै मिज'रामनि BJP दोलोआ फोथायो। दिल्लीनि सुपारटेक रियेल एस्टेट कम्पानिनि चेयारमेन एबा मासिगिरिया रां लुथिनाय आरो हेराफेरा खालामनायनि दायाव इनफर्समेन्ट डाइरेक्टर एबा ED जों खाजादों। इनफर्समेन्ट डाइरेक्टरजों खाजानाय एबा रां लुथिग्रा मासिगिरिनि मुंखौ RK अरोरा होननानै सिनायथि होदों। EDनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिल्लीनि सुपारटेक रियेल एस्टेट कम्पानिया दिल्ली, हारियाना आरो उत्तर प्रदेशआव मानसिफोरखौ थगायनानै गासै 40 कौटि रां लुथिदों। गोबां जायगानि थानायाव RK अरोरानि हेंथायै FIR होदोंमोन थगायजानायफ्रा।
बेनिखायनो ईडीआ मानि लन्डारिं एक्टनि जोहै दायनिगिरि आर.के. आर'राखौ एरेस्ट खालामदों। मुम्बाइनिफ्राय दिल्लीसिम थांनाय AIC 866 एयार इन्डिया हान्थियारि बिरखंनि मासि नम्बर F-17 आव जिरायनाय राम सिंह मुंनि सासे हान्थियारिया बिरखंआ गोजौआव बिरफुबाय थानाय समावनो गावनि मासियाव हासुनानै गुबुन हान्थियारिफोरखौ जेंनायाव खोख्लैनायनि थाखाय एरेस्ट जादों। दिल्ली बिरखं गाथोनाव सौफैनाय लोगो लोगोनो रैखाथि हान्जाया हासुग्रा दायनिगिरि राम सिंहखौ एरेस्ट खालामो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।